दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा जे जथुम्माखौ बड'फानि जोनोम थावनि दतमा क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बे बड'फा फोथाराव जोङो 13 तारिख 14 तारिख 15 तारिख आरो 16 तारिख मार्च दाननिनो 2025 मायथाइनि बेवहाय जोङो खुंफुंनो थांखि लानाय बायदि जोङो दिनै जेनाखि जे जोंनि जथुम्मा बियो सौफैनो थाखाय खालि माने दिनै सानसेल' माने गेजेराव दङ आरो दिनै सानसेनि उनावनो गाबोन 3 मार्च माने फैसिगोन गाबोन फैनाय लोगो लोगो जे जोंनि जथुम्मा बे हाबाफारिया गाजा गोमजायै मेहेरगोनाङै बेखौ जोङो खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। दा मोनसे खोथाखौ नोंथांमोन आं फोरमायनो लुबैदों बे जथुम्माखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बावनानै जे 57थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो जारिमिनारि मोनसे जथुम्मा हिसाबै जोङो जाफुंसार खालामनो थाखाय जोङो नाजादों। हाबाफारि बायदि बे जथुम्माया गाबोन निफ्राय जागायनानै जे जोंनि डेलिगेट रेजिस्ट्रेसन बियो गाबोन जागायगोन आरो मोनाबिलियाव जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सेक्रेटारि मिटिं बाबाजियाव बियो जागायगोन आरो बिनि उनाव जे जोंनि गेदेमा बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि माने बावनानै जोङो गेदेमा सुबुंफोरनि जेनाखि बावनाय जेनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लादों गाबोन माने जागायनाय हाबाफारि आरो गाबोननो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादारि जेनाखि डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसन हाबाफारिखौ जोङो गाबोननि मोनाबिलियावनो जोङो बेखौ खालामनो थाखाय जोङो थि खालामदों जे डेलिगेट सेसनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोंनि बुंथिगिरि अबिन नार्जारि बिथाङा सामलायगोन लोगोसे बे डेलिगेट सेसनखौ बेखेवनो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बोसोनगिरि खंख्रा सरगियारि मानगोनां बिथाङा बाहागो लागोन आरो अरुणाचल स्टुडेन्टस इउनियननि आगुनि आफादगिरि निनाका दुमान गोनां बिथाङा स्पेशल गेस्ट हिसाबै बे जोंनि डेलिगेट सेसनाव बाहागो लागोन। लोगोसे बे जोंनि जे डेलिगेट बेवहाय गासै 5,000 डेलिगेटफोरा जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आरो भारतनि गुबुन गुबुन माने स्टेटनिफ्राय आरो भारतनि सिङावनो थानाय माखासे जोंनि मेट्रपलिटन माने इउनिट कमिटि जेरै गुवाहाटी इउनिट माने मा होनदों शिलं इउनिट कमिटि आरो दिल्ली इउनिट कमिटि चन्डीगढ़ इउनिट कमिटि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन बेबायदि मोनसे डेलिगेट माने पार्टिसिपेशननि गेजेरजों बे हाबाफारिया जागोन आरो गाबोननि दिननिफ्रायनो जे जोंनि स्पर्ट्स हेलेना गायदे बसुमतारिनि मुङै काबादि गेलेनाय जे हाबाफारि आरो जोलाव सोमला बसुमतारिनि मुङै जे माने भलिबल गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाबो गाबोननिफ्रायनो जागायगोन आरो जेनाखि देख्रं खुंगुर बसुमतारिनि मुङै जेनाखि देंखो मोसानाय 2, 3 कम्पिटिसन होनाय जायो जे हाबाफारिखौ सुलेखा बसुमतारि बर'निनो गेदेमा बा बयजोंबो मिथिजानाय खनगिरि बिथाङा गागि खनगिरि बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवगोन। बेबायदिजों जोंनि हाबाफारिया गाबोन गाजा गोमजायै जागायगोन। बिनि अखानायै जेनाखि 14 बे थारिखखालि जे जोंनि आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जे फिरफिलाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानब गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिरहोगोन आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि मुंख्लंफोरनो थाखाय माने बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो 14 मर्निंआवहाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाखिनाय जादों आरो बेबायदिनो 14 जेनाखि डे माने 14 जेनाखि जोंनि नैथि जेनाखि सान बेवहाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिरथार हाबाफारि लानाय जादों जे हाबाफारियाव भारतनिनो मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान मानब गेदेर बिथाङा बाहागो लागोन आरो जोंनि रायजोनिनो सोलोंथाइ मिनिस्टार मानगोनां डक्टर रनेश बिगु मानगोनां बिथाङा बाहागो लागोन आरो गोबां बेबायदि गोरों गोरा एकाडेमिशियान बा गोबां माने बेबायदि बिटिआरनि सिङाव थानाय बा बिटिआरनि नियारेस्ट माखासे कलेजनि बा इउनिभार्सिटिनि माखासे प्रिन्सिपाल बिथांमोनखौ जोङो गासै 40नि बारा प्रिन्सिपाल्स एकाडेमिशियान बेबायदि जोङो बे सोलोंथाइनि हाबाफारियाव बाहागो लादों जे सोलोंथाइनि हाबाफारियाव जोंनि माने 15,000 स्टुडेन्टसफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जे जोंनि डेलिगेट हिसाबै जोंनि बाहागो लानाय माने जेनाखि जोंनि डेलिगेटसफोर जाय जोंनि माने स्टुडेन्टसफोर बिथांमोन टटेल माने 20,000सो बेवहाय स्टुडेन्टसफोरनि गेदारिंजों सोलोंथाइनि हाबाफारिया जागोन बेबायदि जोङो हाबाफारि लादों आरो बेबायदिनो जोङो माखासे माने जे जोंनि हाबाफारिफोरखौ जोङो बेवहाय लाखिनाय जादों आरो बेबायदिनो 15 अक्ट'खालि जोङो माने जोंनि आसामावनो थानाय बा बिटिआरावनो थानाय माखासे दल संगठन बा जोंनि ससियेल वार्कार बा ससियेल एक्टिभिस्ट बा जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर बिथांमोनखौबो लानानै जोङो गिदिरथार बेबायदि मोनसे माने हाबाफारि सावरायनो लादों जे हाबाफारियाव जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बाहागो लानाय जादों लानो थाखाय जोङो खावलायनाय जादों आरो बेबायदिनो 15 अक्ट'खालि जोङो
जोहोलाव बुब्लि सारमोननि आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन जिल्ला पर्यायनि बा मिरु पर्यायनि बिथांमोनखौ खालामनायनि गेजेरजों फेलिसिटेसन होनाय बा बिथांमोनजों जोङो माने जयेन्ट माने बेबायदि गेदारिंनि गेजेरजों डिसकासन खालामनाय फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सानथौआरि सानस्रि बे सानथौआरि सानस्रिजों दावगालांनो हानायनि थाखाय बेबायदि हाबाफारि जोङो लाखिदों आरो नेक्स्ट माने जेनाखि जोंनि 16 जे गुबै हाबाफारि जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह मानगोनां बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बेवहाय जे जोंनि माने बिटिआरनि CM श्री प्रमद बर' बिथाङा बेवहाय माने बाहागो लागोन आरो आसामनि गुबुन बाहागो लानायनि गेजेरजों बाहागोनि गेजेरजों थांगासिनो बेनि मोनसे प्रिपारेसना गासै डेलिगेट अबजार्भार बाहागो लानायनि गेजेरजों बे गेवलां मेलखौ जोङो खुंफुंनो नागिरदों जे जथुम्मानि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव बर' हारिनो गाव समाजा दावगालांनो हानायनि थाखाय सिमां जोङो बेखौ जोङो मैखोमै मावलांनो थाखाय जोङो बे जथुम्मानि गेजेरजों फिन आरोबाव बोलो थागथियारि खालामो बेखायनो आङो गासै रायजो राजा जोंनि सुबुंफोर हारिनि जायगानि नोंथांमोनखौ बे जथुम्मायाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोन्थों।